फैब्ला नोंथांखौ आरटिआइ होननानै आउट खालामगोन बिटिसिनिफ्राय बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनांगोन नामा? फार्स्टआव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ। हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन। आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा? आं बिथांनि सायाव दा आरटिआइ होनो हायो गोसो जायोब्ला, खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै। आं सोरजोंबा सोरनिबा एगेन्सै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै। बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो जाहा थाहा गुबुन माबा माबि राव बखिलागासिनो दङ। फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों। गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा दा सौलायै मेंग्लिखाबाय, आथिं आखाइ रुमायजोबखाबाय, दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया। गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास। आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ। बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ, बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय। आं फरेनार ना इन्डिजिनियास। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएफ का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्लाबा जानाय, मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।